रायजो राजा नोंथांमोन माब्रै दं नोंथांमोनहालाय? समानाथ' दखानाव दं नै ओमफ्राय दखानावसो दंफैयो नालाय लोगो मोनफैलायबाय नै फाग्ला हिनजाव हमग्राया सिनायदो हिनजावफोरखौल' हमोलै बियो आंनि दारिबा हमनाय नङा आरो माबा मोनगोन बासायगोन हौवाफोरखौबो हमा जाहैदों हिनजावफोरखौल' हमो आसोलखा माथो बोरैबा केमेराया गोसोम जोब्बाय नायलाय केमेराया आं लाइटखौ होआखै नालाय र' गोसोम बेलाय दिनै सोर दंफैयो नुबाय आंनि दखानाव मानसिफ्रा आंखौ बिराद आंनि दखानखौ नायबानो जाबाय बिराद बेसे गिदिर जोंनि दखाना जों गोसो जायोबा डिलार स्टरबो जों खालामनो हायो दा बावैनो लासै लासै दख'ना थुखना सोजोबबावसै नै बेहाय आदथा मोनदों नोंसोरो घन्टाफोर पारमानेन्ट बिजनेस समानसो बेहाय रावबो नङा जोंना पारमानेन्ट बिजनेस बियो बुजिबाय जोंना नोङो बियो संख्रि बानलु जानाय न'खराव संसार जानायनि खरसाया जोंना बेहायनोखा जोङो टाइम पास बेरायनो थाखाय जोङो एक्सट्रा फैसाजों खामायो आरो जोंना बेल' नङा बिजनेसा मिथियाखै दिनै बहाय दंफैयो नुबाय नोङो फाग्लानो फैलायबाय आदथा मोनगोन बुरजा फैलायबाय नै बोरैबा नायबासो बोरैबा दाउखि नुखायो सानैखौबो नायाबानो होनबाय आंनि दखाना आंखौ माबाया सोरबा दखान होनानै जाग्रासो माग्रासो लायथारोलै फाग्लासो दखान होनानै जाग्राया नोंनिबा माबायदि होननाय मा होनदों दखान होनानै जाग्राया मानसि नङा नङा बेखौ बुंलाय सोरथो मानसि नङा नङा सोरबा सानोना दखान होनानै जाग्रासो माग्रासो होननानै सोरथो सानाखै जाम्बा गोजासो दखाना आंना पारमानेन्टब्रा बेहाय नोङो आंना बैथिं थाग्रा रुम दंखायो खथा बेयावनो थायो बिन्दासनो खुनु टेनसन गैया आरो सोरबा नैबे न'खौ सोर बानायनाय होनो बे न'आ नै समान बसुमतारी बानायनायसो रावबो बानायाखै बुजिबाय दा गासिबो बानायजोबनाय बियो डेक'रेसनखौ नाय जोंनि दखाना बेसे गिदिर বুঝিয়াছে হ্যাঁ গেডা বুঝছো এটা হইলো আমার দোকান বুঝছো হ্যাঁ আমাকে মানুষগুলা কি কয় বুঝছো এই যে বলে দোকান দিই সমান বসুমতারি বলে দোকান দিয়া খায় কি দোকান দেওয়া মানুষ কি মানুষ না নাকি হ্যাঁ আমার গলা এটা দেহু ভালো করে দেহু আমি কি মানে বিক্রি করতেছি এখানে হ্যাঁ এখন আমার সাথে কোনে আছে দেহ এই যে কালি সিংড়ি মানুষ ধরাধরি করে বুঝছো আমার নাম কইলে অল্প মানে ৫,০০০ টেহাটা অল্প কম নেব কিন্তু অন্য মানুষ হলে টেহা বেশি নিব বুঝছ মারাত্মক বুঝতো বুঝছ গাড়া ঠাস করে মারি দিমু